मोखाङालाय माथो आंना गोसोमसो जाफिनबाय। बे मोखाङाव फुनग्रा क्रिमालाय सानबेसेनि थाखायसो गुफुर जानाय मोनसै। आयु, दाथ' आंखौ मानसिफोरा मिनिफिनसिगोनहाय। मालायखौ बाद हो, अमा राजायानो दा थिगसे मिनिसिगोन आंखौ। अ, मानसियालाय माथो गोसोम सोम जाना थाखोलै? ओइ हांगोमोनदि, मा जादों? मालै हांग्रिमोनदि, मोखाङाव सुनै फोनना लानाया बहा खारजोबखो ना हांगार फोनना लानो गोसो जालायबाय? अमा राजा, आंखौ बारा दा जावबाय थासै। मोसौ गलिनि गोबोरखिखौ जावखांना गारखायो आं, मिथिबाय? अमा राजा, नों आंखौ गोबोरखिजोंसो रुजुबावबाय। माथो नंदों नों नैबे अमा राजाखौ? दाखोर दाला गारायफोरखौ अमा राजाया मालाबाबो सुखुवा, मोनथिबाय? मोदोमावबो आं गाराय जानो होखाया आरो न'फोरावबो दाखोर दालाखौ सुखुवा जेरै नों। बा, इसेबां दुगा जाबाय नों अमा राजा। मा होनखो नों? दासो अमा राजाखौ दुगा जानाय नुदों नों? अमा राजायालाय माथो जोनोमनिफ्रायनो दुगाखा। आरो नोंथ' दाखालि खम मिनिबायलै आंनि अबस्थाखौ नुनानै, थैनो थांनो नागिरनायखौ नों आंखौ हमथायाखै। दा नोंखौ मा होनगोन आं, मा होनगोन आं नोंखौ? मा होनो आरो, गोसोम बन्दि, हांग्रि मन्दि होननानै बुं। आरो नोंथ' आंखौ गोसोम होननासो गाबज्रिखायो माथो। गोसोमखौ गोसोम होननानै बुङाब्ला मा होननानै बुंनांगौ जाखो? अखाफोर होनना बुंनोसै नामा? होद, जायालै, आंना सालायानो गिदिंनाय नङा आंना गोसोम मानसिखौ गुफुर होनांगौबा। दाखालि आंखौ हाजेव हुजेव हाजेव हेजेव हाथायानो लोमलायलाय मिनिदोंमोन ना, एबार आंनि फाला, मिथिबाय? दाबो मिनिनो हाया नामा? नोंहाबो खुगा दं। आंनि गोसो, मा टाइमाव मिनिनांगौ, मा टाइमाव रागा जोंनांगौ बे आंनि गोसो, नों खिथालायनाङा, मिथिबाय? गोसोम बन्दि साला मोनदों, दासो गोसोम जादों। सोर हौवाया नायफिनबावनो नोंखौलाय? बेखौ नों टेनसन लानाङा, मिथिबाय अमा राजा? वाह, रस जल गई पर बल नहीं गया, वाह हांग्रिमोनदि वाह। माथो नंदों नोंलाय हांग्रि मन्दिखौ? एसेबां गोहो गोलोन्दां सानदों नामा? होमबालाय माखौथ' माथम बानायगासिनो हा? मोखाङालाय मानो सोम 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 जानायनि हा? गोसोम जानायनि। र' मिनिथ'लां, बेलेगाव मिनिहैबावनि र' माखासेखौ मा मा जानानै दं। ला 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 लु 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 ला ला ला। आंखौ मिनिदोंना नों अमा राजा? र' गुफुर जाफिनलायगोन आं। ऐ, बेफोरबायदि फायखानायाव आंहा जिरायनानै खिनो रोङालै नैबायदि जस्लङाबा। रं नाम्बार थुनाय नायनि सोर सोरनाव नांहैयो। मोजां सिख्लानाव नांहैबा हामगौलाय, बेजोंनो रायलायथ'नि र'। खिखां सान्दि थोखासे सिख्ला मोजांनाव नांहैखालै। का हुआ बबुआ? हमका कैसे याद करी तानी बबुआ? थाय, सोरबा बिहारि बोरायनावसो मोनहैबायलै, पाक्का रिक्सा ड्राइभारखामोन बे। बेलेग सासेनो हरनि आं। पहला नशा, पहला खुमार, नया प्यार है, नया इंतजार। हेलौ, थिग नाम्बारावनो नांहैमारबायथ', र' रायलायनि। हेलौ जारौ, बहा नांदों बियो? मबाइलाव नांदों आरोहाय, बहा नांनांगौ जाखो? ए, आंलाय खोमायाव गन्थंआव मेगनावसो नांदों सानदों। आच्छा बारु, बहानि जारौआ? आं खोन्थाबालाय नोंलाय आंनोलाय मा होगोन? नोंखौ लोगो हमगोनब्रा। लोगो हमनानैलाय मा जानांगौ जाखो? लोगो हमनानै साहा लोंलायगोन, मिस्थि जालायगोन, पार्कआव बेरायगोन, गोसो थोलायगोन, ओमफ्राय हाबा खालामलायगोन, गथ' गथाय खांगोन। मानसियालाय मा एसे इमारजेन्सियाव दंहाय? गार्लफ्रेन्ड मोनैनि दुखुलै, गार्लफ्रेन्ड गैजायिनि, बेनिखायनो रं नाम्बार थुखावजोब्बाय आं दिनै, लास्टाव नोंनाव नांहैबाय। ए, बिदिसो होमबा? जारौआ रावबो बयफ्रेन्ड गैयाना? गैया गैनायालाय, नोंसो मा बुङो? आंलाय मा होननांगौब्रा, आंथ' जेब्लाबो गार्लफ्रेन्ड नांगौ नांगौ जानानै थाखायो। दे होमबा बुंदो, माला लोगो हमनांगौ? आदाया फेसबुकआव मा नाम बेखौ खोन्थाग्रोलाय। ओमफ्राय आंना थमे नामा? नामा मोजांथारलै माथो। आरो आंनिया सन्थला। मबाइलानो फायखानासो गलांबायलै। आरो सिख्लाजों रायलायफुथारदोंमोन आं रं नाम्बारजों। ए, मबाइला गलांबायलै। गोदाव सोराव गोदाव सोरावलै। क्या से क्या हो गया, बेवफा तेरे प्यार में। सन्थला, खिनो थांनोलाय थेन्दाव हैखो ना माखोसो? बा सोमस्रिया। दिनै थफिरामजोंसो माथो दाखालिसो बियो दाउला राजाजों दङमोन। मानसियालाय 5Gनिख्रुइ 4Gनिख्रुइबो 10G speed खारगासिनो माथोलै सोमस्रियालाय। आচ্ছা, तार माने सोमस्रिया आंखौ गोसोखांला दाना। है, दानो रायदावना लाबा आंखौसो जावलाय। र' आंबो नोंखौ देखायनो सोमस्रि। Happy Rose Day, happy propose day, happy hug day, happy kiss day. आयु, चक्लेट दे आरो टेडि देया थालांबाय माथो। आंनो चक्लेटबो नांगौ, टेडिबो नांगौ। ओइ, बेफोरखौ उनाव होगोनब्रा, उनाव उनाव। ओइ, बाखि दोनजालायो नामा? ए, दिनैथ' किस दे ना, दिनै किस खालामसैब्रा। होमबा किसाबो बाखि दोनगोन, उनाव होगोन, उनाव उनाव। ओइ, मा जालुलै बे सोमस्रियालाय, जाम्बि बियालाय जाब्रैसो नंदोंमोन। मा नांगौ नोंनो खाथें? अख्रांनि हाथरखि नांगौ ना अखाफोर नांगौ ना मा नांगौ? बेखौनो होजोबगोन आं। आंनो नों जेखौ लाबोना होफैयो बेखौनो नांगौ। अख्रांनि हाथरखिखौ लाबोयो ना अखाफोरखौ लाबोनानै होफैयो? सान्दुंखौनो बिनो हाया नामा नोङो? सान्दुंखौ लाबोनानै होफैदों आरो हायोबा। नाङा आंनो सान्दुंखौ। ओइ खाथें, नोंनो बुहुमखौनो लाबोना होफैगोन आं। बुहुमखौनो नोंनि आथिं आफा थालियावनो दोनजोबगोन आं, सिन्था खालामनाङा नों खाथें। थौ थांसै, बेफोरबायदि जाब्रें जुब्रें जाब्रा मानसिफोरजों रायलायनो टाइम गैया जोंहा। औ, होमबालाय। आयाव, मानसियालाय मा एसे दुगानिफ्राय दुगासो जालांखोब्रा बे अमा राजायालाय? मा जाखो नोंहालाय? अमा राजाया इसेबां सोलायथारबाय। ओइ, खामानि गैया, जोमैसो बियो। दसेनो गोसोम, दसेनो स्रां, दसेनो गुफुर, खामानि गैया, दसेनो गाबलायगोन बियो मोदै गोलाव गोलाव जालायनानै। बाददे बे अमा राजाखौनोसो। बिराद गोबाव जाबाय, न'आव थांसै आं। साला, बे सोमस्रिखौ आं माब्लाबाबो फथायनो हामारा ना। आया, बे सन्थ'लानालाबा फनाबो नांहैलाब्रा। बहा दं बेलाय? मा जाखो? बहाबा थैनासो थाबाय नामाब्रा? हारसिं बरिं मा खालामबाय थानोब्रा? बिमानावनो फन हरनि आं, बहा दं मारै इयो। हेलौ आनै, सन्थ'ला बहा दं? सन्थ'ला हा? सन्थ'लाया लोमजादों। मानो? बहा दं? मा होनखो? हस्पिटालावसो दङ? होमबा आं थांगासिनो। गिलु बालु बेमारलै बे सन्थ'लानि। आंबो खोनाफेराखैमोनहाय बेबायदि बेमारखौ, सन्थ'लानावसो फार्स्ट खोनाबाय आं। नो मासे गिलु बालु बेमार जाखो बे सन्थ'लाया? मा बेमार जादोंलै सन्थ'लाया? हो, अखा थांखांबा खफ्रि, दासो खबर लानो फैदों गावनि लोगोखौनो। बेना फनानो नाङाखैबालाय आंलाय बोरै खबर लानांगौ जाखो सन्थ'लाखौलाय? फननिनो, मबाइल फननिनो बेमार जादों सन्थ'लाया। हे, मा मबाइल फननि बेमारलाय? बुजियाखै आं। सोरबाखि खिनायावखि मबाइल लाङो? खिबाय थानायाव मबाइल रायलायबाय थायाखैमोन बे, ओमफ्राय मबाइलाव गलांबाय दा, मबाइल गलांबायनो फायखानायाव, बेनिफ्रायनो बेमार जानानै दं मबाइल गैयैखायनो। मबाइला फायखानायाव गलांबाय। औ, बांद्राय मबाइल रायलायै रायलायै, मबाइल नायै नायै खिनायफोरा, फायखानाफोराव लांग्राफोरा बिदिनो मोननांगौ।